फ्रेंड्स, रासिया आरो इउक्रेननि दावहायाव दिनैसिम मा गोदान आपडेट दं? दिनैसिम रासिया मा बेन जाखो नोंथांमोननोथ' आं माखासे खिन्थाबाय, नाथाय गोदानै आरोबाव मा बेन जाबोदों बेखौ आं नोंथांमोननो आपडेट होनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। जानो हागौ बेनिफ्राय नोंथांमोना माखासे नलेजखौ मोनगोन आरो माब्लाबा नोंथांमोननि इन्टारभिउआवबो खामानि जागोन होननानै आं सानो। फार्स्ट टाइम इउर'पियान इउनियनाबो रासियानि हेंथायै इउक्रेननो हाथियार बायना होनो थाखाय माने राजि जादों। स' इउर'पियान इउनियना कुनु दावहायाव बबेबा मोनसे हादरनि हेंथायै बबेबा हादरखौ हाथियारजों मदद खालामनाय बेबायदि रेकर्ड गैफेरामोन। बेनो फार्स्ट टाइम। स' बेबो गोसोआव लाखिनो गोनां बिसय, नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिजायो। आरो लोगोसे इउर'पियान इउनियनाव थानाय हादरफोरा गावसोरनि एर'स्पेसखौ रासियानि जायखिजाया बिरनाय जाहाजनि थाखाय बेन खालामदों, जेरै एर'प्लेन, हेलिकप्टार, जेट फाइटार बेबायदि जेयानो बुङा मानो गासैनिबो थाखाय बेन खालामनाय जादों एर'स्पेसखौ। आरो बेसेबां सानसिम बेयो बन्द थागोन बेखौ मिथिया। आरो बेनि अपोजिसन हिसाबै रासियाबो गावसोरनि एर'स्पेसखौ रासियानिफ्राय थांनाय गासैबो रोखोमनि फ्लाइटनि थाखाय बन्द खालामनानै होदों। माने बेनि ओंथिया जाहैबाय बेनो, गोबां साननो हागौ जिहेतु रासियानि एर'प्लेना गुबुन हादराव थांनो नाखायाबा बिथांमोना गुबुन हादराव थांनाय एर'प्लेनखौ बन्द खालामनायनि ओंथिया मा? बेनि कारना जाहैबाय माखासे एर'प्लेना रासियानि साथिं बिरनांगौ जायो, इउरपआव थांनायानो जा गुबुन हादराव थांनायानो जा। स' रासियानि साथिं थांनो हानाय नंलिया बै हादरनि एर'प्लेनफोराबो। डेट मिन्स गिदिं गिदा जानानै थांनांसिगोन, नङा होमबा? नोंथांमोना सानना नाय, हमना ला अस्ट्रेलियानि मोनसे एर'प्लेना जुदि इंलेन्डआव थांनो गोनां जायोबा एबा बेलारुसाव थांनो गोनां जायोबा बेबायदि नर्वेआव बायदि हादराव थांनो गोनां जायोबा थोंजोङै रासियाजों बिरजागौमोन, नाथाय दा गिदिंनानै थांनांसिगोन। स' बेबायदि बिथांमोनाबो माने रिएक्सन होदों। आरो नोंथांमोनाथ' मिथिगौ सुइफ्ट जि सिस्टेम, इन्टारनेशनेल मानि ट्रेन्सफार बा पेमेन्ट सिस्टेम, बेनिफ्राय रासियाखौ आउट खालामनाय जाबाय एबा आउट खालामनो थांगासिनो दं। थामहिनबा माखासे बेंकखौ बेनिफ्राय जि बे जइननिफ्राय बोखारथ'नाय जागोन बा बेन खालामथ'नाय जागोन। आरो मोनसे बाथ्रा ओंखारबाय थादों, रासियानि जि एटाक, बे रासियानि एटाक खालामनायाव माखासे सिभिलियाननि जिउ जोब्बाय, प्राय 350+ बा बिनिख्रुइबो बांसिन माने जिउ जोब्बाय, बा बे नाम्बारा इनक्रिजिं माने बांलांगासिनो थादों। फिफायाबो माने रासियानि फ्लेगखौ बेन खालामदों। माने बे फ्लेगखौ दा फिफानि जि अफिस बेवहाय नुनो मोननाय नङा थारैनो। आरो लोगोसे इंलेन्डआबो गासैबो रोखोमनि इन्टारनेशनेल फुटबल मेट्सखौ रासियाजों माने बन्द खालामदों बा गेलेनो हाया बेबायदि खालामदों। मोनसे गोदान माने बेन नुनो मोनदों, गुगोल मेप, जि गुगोल कम्पानिनि गुगोल मेप जिथु एप, बे एपआ इउक्रेनाव जि दावहा जाबाय थादों बा इउक्रेनाव जाबायदि ट्रेफिक, बै इउक्रेनाव जि गुगोल मेपनि जि ट्रेफिक, बै ट्रेफिकखौ आपडेट खालामनायखौ बन्द खालामदों इउक्रेनाव। मानो होनबा बेबायदि जुदि गुगोल मेपनि हेफाजाबै रासिया जुदि माखासे जायगाखौ जुदि एटाक खालामोबा थारैनो थाबनो माने इउक्रेनखौ फेजेननो हागोन। बेनिखायनो हादरनि जानानै बा नेट'नि जानानै सापर्ट खालामदों गुगोल मेपआबो रासियानि हेंथायै। थामहिनबा गुगोलाबो सापर्ट खालामदों इउक्रेनखौ। आरो इउर'पियान इउनियननि हादरफ्रा मा खालामदों, रासियान सिटिजेनफोरखौ इउर'पियान सिटिजेन जानायनिफ्राय बेन खालामदों बा बेन खालामनो थांगासिनो दं। आरो लोगोसे निबेस खालामनो थाखाय जा नागरिकता एबा सिटिजेनशिप मोनो बेखौबो बेन खालामनाय जादों, बेबायदि बुंदों बा मिथिनो मोन्दों जों निउसनि गेजेरजों, खौरांनि गेजेरजों। आरो रासियानि सायाव मोनसे ब्लेम खालामदों मा, रासियानि बे एटाक खालामनायाव 16 खुदियाफोरा जिउ जोब्बाय। आरो लोगोसे ब्लादिमिर पुटिना दि मोनसे बाथ्रा बुंदों, निउक्लियार फर्सफोरखौ निउक्लियार डेटारेन्सनि थाखाय रेडि जानानै थानो होदों, बा निउक्लियार जि हाथियार दङ, एटम बम, हाइड्रजेन बम, जि बमा बुङा मानो बेफोरखौ रेडि खालामनानै माने हाइ एलार्टआव थानो थाखाय जि बुंदोंमोन, बे बाथ्राखौ खातारनाक, गिथाव बाथाव, गिलु बालु, खैफोद गोनां, फोजोबस्रांनाय राव होननानै नेट'आ बुंदों। आरो ज' बाइडेन बिथाङा निउक्लियार हाथियारनि बाथ्रा बुंनायखौ बुंदों जे ब्लादिमिर पुटिननि बे बुंनाय बाथ्राया बुहुमखौ धमकि होनाय जादों, नेट' कान्ट्रिज, इउर'पियान इउनियनखौ धमकि होनाय जादों होननानै बुंदों। इन्डियानि स्टेन्डार्ड टाइम्स बादियै हरनि 8:30 इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्बलि जनाय थांगोन, मोनसे मिटिं जागोन। बेवहाय 193 हादरा बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय निन्दा प्रस्ताबनि सायाव भटबो जागोन। आरो बे दावहाखौ लानानै, रासिया इउक्रेननि दावहाखौ लानानै माखासे बाथ्राखौ सावरायनाय जागोन, माबायदि स्टेप लानाय जागोन, माबायदि मोननै हादरनि गेजेराव दावहाखौ फोजोबनो हायो, बेनि सायाव गोबां सावरायनाय जागोन। लोगोसे निन्दा प्रस्ताबाव माने भटबो होनाय जागोन। आरो बेवहाय 193 हादरनि मोनबेसे हादरा भट होगोन मिथिया, नाथाय 97 हादरा जुदि भट होयोबा रासियानि हेंथायै बेखौ मेजरिटि होनना गनायना लानाय जागोन। आरो बेवहाय UNSC नि बायदि भेट' पावारखौ इउज खालामनो हानाय नङा रासिया, खारन बेवहाय भेट' पावारनि जेबो मिनिं गैया। UNSC आवसो भेट' पावारखौ इउज खालामनो हायो रासिया। इउनाइटेड नेशन्स सिकिउरिटि काउन्सिलनि प्रस्ताबफोरावसो भेट' पावारखौ इउज खालामनो हायो, नाथाय बे जेनेरेल एसेम्बलियाव हानाय नङा। थारैनो रासियानि थाखाय दिनैनि साना जोबोर माने गिलु बालु सान होनना बुंनांगोन। थारैनो माखासे बेन जानानै, माखासे माने खहा जानायनि लामायाव बायदिसिना बिथिङाव, इक'नमिक बिथिङाव रासिया खहा जागासिनो दं। आरो मिथिनाय बादिब्ला
हाजार हाजार कौटि रां सानसेयावनो खरसा जाबायदों दिनै दावहानि 5थि सान बे दावहानि 5थि सानाव रासिया गोबां इक'नमिकेलि माने डिरेल जालांगासिनो थादों माने पेरालाइज जालांनायनि लामायाव थांदों खारन गासै बुहुमानो माने बेन खालामजोब्बाय होनबाबो गोरोन्थि गैया रासियानि थासारिया दा थारैनो गाज्रि हालोदाव थांदों रासियानि जे राबल बेबो गाज्रि अबस्थायाव थांदों आरो बेखिनियाव जों मा नुदों मोननैसो साइड इफेक्ट नुदों जेरैहाय नुदों रासियानि राबला 30% माने गोलैलांबाय जि भेलु बेयो 30% गोलैलांदों लोगोसे रासियानि सिटिफोराव नुनो मोनदों एटिएमआव माखासे लाइन जानाय नुनो मोनदों लोगोसे 4 लाखनिबो बांसिन सुबुङा इउक्रेन नागारनानै गुबुन हादराव थांदों रमानिया पलेन्ड बेबायदि गुबुन गुबुन हांगेरि बेबायदि हादरफोराव शरण लाहैनाय जों नुनो मोनदों व्लादिमिर पुतिन बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदों बै इउर'पियान इउनियन बा नेट' कान्ट्रिसफोरा जाबायदि बेन लागायदों बे बेनफोरा जेबो ओंथि गैया भेलुलस अदरकार माने बेन लगायदों होननानै बुंदों अदरकार बेबायदि सेंसन लगायदों होननानै बुंदों खुनु गोनांथि गैया आरो बुंदों मा इउक्रेनखौ नेट' आरो इउर'पियान इउनियन कान्ट्रिसफोरा उत्साह होदों माने उत्साह होनानै माने दावहायाव थुसोमदों बेबायदि बुंदों लोगोसे साधारन सुबुंफोरखौ धाल बानायनानै दावहा नांदों गेरिला वार खालामदों होननानै बुंदों इउक्रेनखौ नुनो मोनदों जे व्लादिमिर पुतिन बिथांनि जि सम्पत्ति गुबुन गुबुन हादरनि बेंकआव थानाय इन्टारनेशनेल बेंकफोराव थानाय जि सम्पत्ति बेखौबो सिज खालामनाय जागोन होननानै बुंदों माखासेखौथ' हादरनि रांफोरखौ फ्रिज खालामबायानो लोगोसे व्लादिमिर पुतिन बिथांनि माखासे सम्पत्तिखौबो सिज खालामगोन होननानै बुंदों जेलेन्सकी बिथाङा नाथाय सारेन्डारनि मुडआव गैया बिथाङा सारेन्डार खालामा होनना बुंदों थैजासिम दावहा नांगोन होनना बुंदों दिनैसिम दावहानि 5थि सानावबो बिथाङा अबयसे दिनै बेलारुसाव दसे उनाव सावरायगोन आरो बे सावरायनायाव मा रिजाल्ट फैयो मिथिया नाथाय बे सावरायनायनि सिगांनो मोनसे बाथ्रा बुंदों जेलेन्सकी बिथाङा जे बे सावरायनायनिफ्राय बांद्राय मोजां फिथाइ फैखानाय नङा बेबायदि बिथाङा माने भबिष्यतबाणी बुंखादों थामहिनबा बिथाङा सावरायदोंबाबो नाथाय बे सावरायनायाव गोसो होआखै मानो होनबा नेट' हादरफोरनि इउर'पियान इउनियनफोरनि गोबां हाथियारजों सापर्ट मोननायखाय बायदिसिना मरेल सापर्ट मोननायखाय माने बिथाङा मोनसे लेभेलाव दं जे दावहाखौ थैजासिम नांगोन बेबायदि मोनसे मुडआव दं बुंनो थाङोब्ला नाथाय थारैनो इउक्रेना हारसिं बेबायदि दावहा नांनो हायामोन बिथांमोननि सापर्ट मोननानै बेबायदि बिथाङा दावहाखौ गोलावसिम माने बोलांनो नाजादों आरो जेसेबां गोलावसिम दावहाखौ लांनो हागोन एसेबां गोलावसिम रासिया दुर्बल जालांबाय थागोन आरो बेखौनो लुबैदों इउर'पियान इउनियन आरो नेट' कान्ट्रिसफोरा आरो नुनो मोनदों इउएनअआबो लासै लासै सेंसन लागायनो थांदों रासियाखौ बेखिनियाव आं बेखौनो बुंगोन दावहाखौ फोजोबनायनि जेबो माने प्रसेसखौनो लायाखै हाथियारसो होबाय थादों खारन इउक्रेना जुदि रासियानि जुदि आखायाव थाङो आथिं सिङाव थाङो अब्ला थारैनो आमेरिकानि जेननाय होननानै बुंगोन बेखौ नेट'नि जेननाय होननानै बुंगोन इउर'पियान इउनियननि जेननाय होननानै बुंगोन आरो बेखौ लुबैयाखै इउएसए माब्लाबाबो नेट' कान्ट्रिसफोरा बेखौ लुबैयाखै नेट' कान्ट्रिस इउर'पियान इउनियनाथ' मा इउएसएनि पुतलासो नङा होमबा बै हादरफोरा इउएसएनि पुतला स' इउएसएनि पुतला नालाय इउएसएआ जेरै बुंदों ओरैनो माने लांबाय थादों नुनो मोनदों बै हादरफोरा आजारबाइजान आरो तुर्कीनि अनगायै रावबो मध्यस्था खालामनो गेजेरनि जानानै मोननै हादरखौ सावरायनायाव लाबोनो थाखाय रावबो आवगायबोआखै स' बे दावहानिफ्राय बेखौनो आं बुजिदों रासियाया बेवहाय एटाक खालामनाया बेबायदि एग्रेसरा बेखौ आं एकदम कारेक्ट होननानै बुङाखै नाथाय नेट' कान्ट्रिस बा इउएसएफोरा माबायदि खामानि मावदों बे खामानियाबो गनायथाव नङा बिथांमोना हाथियार साप्लाय होनानै इउक्रेनखौ माने जोबोर सापर्ट खालामनानै दावहाखौ गोलावसिम लांनाया थारैनो बुहुमनि खहा दं आरो रासियाखौ उइक खालामनायनि बे मोनसे षड़यन्त्र होननानै आं बुंनांगोन मोनसे बाथ्राया सैथो रावबो हादरा गावनि खाथियाव गावनि सुथुरखौ खाथियाव फैजानायखौ लुबैया थारैनो रासियाबो लुबैया आरो बेनि थाखाय इउएसएखौ गोबांबार रिक्वेस्ट खालामदोंमोन जे इउक्रेना जेन जिखुनु प्रकारै नेट'आव हाबा नाथाय बे बिथिङाव इउएसएआ बे इउक्रेननि गोसो सोरबा फैयोबा जों बेखौ लानो गोनां बाध्य जागोन आरो लागोन बेवहाय जोंहा होबथानो हानाय जेबो गोहो गैया बेबायदि बुंनानै गावनि माने दायखौ एरायदोंमोन इउएसएआ ज' बाइडेन बिथाङा जायनि जाउनाव रासियाया इउक्रेननि सायाव एटाक खालामनायनि अनगायै जेबो राहा गैया जादोंमोन आरो जानो हागौ बेनि थाखायनो एटाक खालामदों होननानै बुंनांगोन मेन बाथ्राया बेनो रासिया गावनि सेफटिनि थाखाय इउक्रेनखौ एटाक खालामदों बे बाथ्रायानो सैथो मानो होनबा माखासे सुक्ति हिसाबै नायोबा माखासे गोरोबथा हिसाबै नायोबा माने जिथु क्राइटेरिया नेट' कान्ट्रिसाव हाबनो थाखाय जि क्राइटेरिया थानांगौ बे क्राइटेरियाबो माने इउक्रेननियाव नांगौसेबां गैया बे बिथिङाव बेनिखायनो व्लादिमिर पुतिन बिथाङा बुंदोंमोन जे नेट'आव माने इउक्रेन बायदि हादरखौ लानाङा बिनि क्राइटेरिया गोरोबा नाथाय बेखौ नेट' कान्ट्रिसफोरा मानियाखैमोन बेनिखायनो बुंनो थाङोबा दिनैनि थासारियाव रासिया बेबायदि एटाक खालामनायखौ जोङो गोरोन्थि बायदि नुदोंबाबो आरो गोरोन्थिबो बेयो जुदि जोङो हिउमेनिटिखौ नायोबा बे गोरोन्थि मोनसे हादरखौ बेबायदि एटाक खालामनाया इलिगेलि एटाक खालामनाया गोरोन्थि नाथाय जुदि जों जारिमिनखौ नायोबा सबसे गिदिर गोरोन्थिखौ खिन्थु इउएसएआसो खालामदों बेनिखायनो दिनै जों नुदों इउक्रेन आरो रासिया बे मोननै हादरा
माने इउज खालामजादों आरो रासियाखौ उइक खालामनो नाजानायानो जाबाय USA नि मेन गुबै थांखि स' बेखिनियानोसै स' फ्रेन्ड्स नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायबाय थानो बावगारना नोंथांमोना नेक्स्ट आं अपारेशन गंगानि सायाव भिडिअ लाबोनो हागौ स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायगोन जे इन्डियान सिटिजेनफोरखौ फरायसाफोरखौ इउक्रेननिफ्राय माबायदि रैखा खालामनानै लाबोदों मा सिस्टेमाव आरो इन्डिया दिनै UNGA नि जा मिटिं बे मिटिङाव मा खालामगोन भट होगोन रासियानि हेंथायै ना रासियानि फाल जानानै ना बे भटिंआव बाहागोखौनो लानाय नङा स' बिनि सायाव नोंथांमोना आङो एसे इंगित लाबोगोन लोगोसे इउक्रेन आरो रासियानि गेजेराव बेलारुसाव जि माने रायलायनाय जानो थांगासिनो दं बा जाबाय दं बेनि सायाव नोंथांमोना आपडेट लाबोगोन स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायनो दाबाव खुलुमबाय